Sinerla. Gugurau phải phala. भलिबल आरो काबादि बादायलायनाय फाइनाल बादायलायनायाव सफैबाय आरो बेवहाय भलिबल फाइनाल हिसाबै गेलेदों दतमा दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद सिम्बरगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गेजेराव आरो काबादि बादायलायनायखौ फाइनालसिम मोनहैनो हादों नर्थ क'क्राझार भार्सेस रामफलबिल्ला कमिटि एबसु मोननैनि गेजेराव फाइनाल बादायलायनाया जासिगोन आरो फाइनाल बादायनाय जाखांनायनि लोगो लोगो जोंनो नैबे काबादि गेलेनाय प्राइज डिस्ट्रिबिउसन होनाय जागोन आरो बेवहाय प्राइज डिस्ट्रिबिउसन जोङो आलासि लाबोखादों साफ्रोमखौबो गेलेखांनायनि उनाव आगोमानाय लांखायो बिनि थाखाय आं खावलायहरनाय जाबाय जोङो मोननैबो फाइनाल Jadi barat perusahaan gaji Abspin. Doon sila na. Doon udah keren kasih. Keren dia. Ayo. Abspin. Ini udah sudah na. Oh, udah nani cerita aja. Man, udah jasnya. Biar tanya. Anak gue mana dong kayu, mana dong kayu. Karena nunggu tuh aja nih jangan kayak kios nih. Lalu. Jika nama senang baik. Jika nama senang baik. Umur nama sih.
Mun bisna eglo nasu. Bisna eglo nasu. Ek number. Derakhay dong mau. Ek number boleh. Itu jelas. Last level. Ini mau buat apa? Dera